बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो बारग' बिएलटि कअपारेटिभ ससाइटिनिफ्राय अलरेडि बुंबाय, जोंहा बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्रायबो बुंबाय। खौसेथिनि जि एजेन्डाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, एक्स एनडिबि, एक्स बिएलटि आरो गासै 16टा बर'नि माहारियारि गौथुमफोर, बेयाव हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद गोबां दङ गुबुन गुबुन। जोंनि जि हाबा मावनाय आरो जोंनि जि मोनसे नाजानाय बे थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दङ आरो बे खौसेथिनि जि बाथ्रा 2024 मायथाइयाव बे आराम्भ जादोंमोन आरो बे खौसेथिनि गोरोबलायनायनि बुजाबुजिनि जि मोनसे लामायाव मोननै बर'नि आन्चलिक राजखान्थि दोलो, गुबैयै इउपिपिएल आरो बिपिएफ, बे मोननै दोलोआ मोनसे लामायाव फैनानै बबेबा बिन्दोआव बुजाबुजिनि आधाराव खौसेयै आवगायलांनांगौ। आरो जों बयबो मिथिगौ, जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय, बड'फाया बुंदोंमोन जे थां आरो थांनानै थानो हो, खौसेयै गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनो मोन्थोर होनानै गालांदों। दा बर' हारियाव आफादफोरा जों खौसेयै दङ। बर' हारियाव गुबुन गुबुन धोरोमारि, गुबुन गुबुन धोरोमाव जों दङब्लाबो हारि हिसाबै जों खौसेथि, जोंनि रावा मोनसेल' आरो बे हिसाबैनो राजखान्थि दोलो हिसाबै भारत उदांस्रिनि उनाव बर'फ्रा गुबुन गुबुन दोलोआव दङमोनब्लाबो, आन्चलिक दोलो आरो राष्ट्रीय दोलोआव दङमोनब्लाबो बिएसि, बिटिसि आरो बिटिआर जि मोनसे सेल्फ डिटारमिनेसन, जि मोनसे आत्मनियन्त्रणनि जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकारखौ लानानै जि सोमावसारनाय 34टा बोसोर एबसु आन्दलन, भलन्टियार फर्स, बिएलटि आन्दलन, एनडिबि आन्दलन आरो बिनि गेजेरावनो बर' आन्दलननि सिगां भाषानि रमान स्क्रिप्टनि आन्दलन, बे गोलाव आन्दलननि उनाव बर' हारिया दिनै मोनथाम गोरोबथा मोननानै जि 6 सिडुल मोनसे एरेन्जमेन्ट जों जि मोनबाय आरो बे एरेन्जमेन्टखौ जुदि सिस्टेमेटिकेलि खोब प्रपारलि आरो खोब मोजाङै जुदि जोङो फाउन्डेसनखौ लानानै जुदि 35 लाख जाति जनगोष्ठीजों लोगोसे बर' हारिनि जोंनि जिखिनि मोन्थाय आरो जों जि मोनसे एसपिरेसनखौ लानानै आन्दलन खालायदोंमोन, बे बिथाखौ, बे भित्तिखौ लानानै जों जुदि जाफुंसार होनांगौब्ला, जोङो जुदि गावस्रा गावस्रि राजखान्थि भाबै थायोब्ला, एना एनि जुदि जायोब्ला, हिंसा हिंसि राजखान्थि भाबै अस्थिर जुदि थासारि जायोब्ला, आन्दलनाव गोबां शहीद जाबाय, मुंख्लं जाबाय आरो राजखान्थि गावस्रा गावस्रिनि थाखायबो गोबां जोंनि जिउ गोमानांगौ आननेसेसारिलि बेबायदि थासारिया थांनाय समाव जालांबाय। दिनै सान्थि परिबेस फैबाय, गोजोन फैबाय आरो बेखायनो जों हास्थायदों जे बर' हारिनि माहारियारि आफाद, हारि नाङै जों खौसे। किन्तु राजखान्थि दोलोफोराबो जुदि बबेबा बिन्दोआव, जों बुङाखै जे हान्जाखौ सिमफायनानै फैनांगौ, जों बुङाखै जे ओरै आरो बेबायदि खालामनांगौ, बे रायलायनाया टेबोलाव जेला रायलायगोन अब्लासो आराम्भ जागोन। बेखौनो बिथा खालामनानै हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि बावै फिन बिथाङा बुंदों जे एबसुआ आंखौ हांख्रायनो फैदोंमोन आरो हांख्रायनाय बायदि बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों आंजों जिरायहोनो थाखाय बिबान लानानै थांदोंमोन। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों रायलायदों 2024आव, बिथाङा खोब पजिटिभलि बुंदों। रबिराम नार्जारि, खाम्फा बरगयारि एबसुनि जों आफादगिरि गाहाय नेहाथारि दङमोन आरो बे रायलायनायाव बिथाङा गावनि गोसोखौ दिन्थिदों। जोङो खोथा मथे प्रमद बर' बिथांजों जों रायलायफैदों, बिथाङाबो पजिटिभै बुंदों आरो सिडली बाइ इलेक्सनाव दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय बे बुजाबुजिनि जि खोथामोन, सावरायनायनि जि खौसेथिनि खोथामोन, बे बन्द जानानै थादों। फिन बिनि उनाव दिनै आं बुंनाङामोनब्लाबो बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरदों, हाग्रामा महिलारि बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ लिंनानै सावरायदों आरो बर' थुनलाइ आफादखौबो बुंनानै हरदों जे एबसुआ मोनसे बिबान लानानै थांदोंमोन जे थुनलाइ आफादा एबसुजों रायलायनानै खामानिखौ आवगायबा हामगौमोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन लेयाराव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिसिम हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय फेब्रुवारि मार्च दानाव जोंनो गोबां माखासे मेसेज हरदों आरो बे प्रक्रिया किन्तु
बन्द जानानै दङमोन। दा जुलाइ दाननि जोबनाय फारसेथिं बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव फैगासिनो दङ। बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा आरो मिडियायाव बुंबाय जे खौसेथिनि जि बाथ्रा रायलायनायनि जि बाथ्रा आङो रेडि दङ जुदि इउपिपिएलआ आवगायबोयोब्ला। आरो इउपिपिएलनि आफादगिरि बिटिसिनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय जे हारिनि स्वार्थआव माहारियारि आफादफ्रा जिखौ हांख्रायदों बे हांख्रायनायखौ बिथा खालामनानै आंबो सनमान होयो। जातीय संगठना जि लुबैदों आंबो बेयाव एकमत। बेखौनो लानानै दहाय बुंनाय बायदि जे 13 जुलाइ आरो 3 आगस्टआव खेबनै बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा जिरायबाय सावरायबाय मोननै थांखि लाबाय। माहारियारि गौथुमफ्रा जों एक आरो ज' खौसे लोगो नांनानै हाग्रामा महिलारि बिपिएफनि आफादगिरि आरो इउपिपिएलनि आफादगिरि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोननो थोंजोङै लाइजाम हरनाय जादों आरो बिथांमोनखौ आलादा आलादायै गासै 16टा माहारियारि आफाद गौथुमफ्रा रायलायगोन। रायलायनायनि एजेन्डाया मा जागोन बे टेबोलाव जेला रायलायगोन अब्ला जों तयार खालामगोन। खोथाया बेखिनियानो स्पष्ट आरो मोनसेल' एजेन्डा बे जाबाय खौसेथि। दा बे खोथाखौ लानानै 5 आगस्टआव जोङो लाइजाम हरबाय। लाइजामनि रिप्लाइआव हाग्रामा महिलारि बिपिएफ हान्जानि दोलोनि सासे पाब्लिसिटि सेक्रेटारिया फोसावदिं नेहाथारिया जोंनिसिम रिप्लाइ हरदों। रिप्लाइआव मा दङ जोङो बुंजोबनो नागिराखै आरो बे रिप्लाइखौ लानानै जों बिथांमोनजों जगाजग खालामफिनगोन। अलरेडि दहाय बुंनाय बायदि प्रमद बर' बिथाङा बे आफादफोरजों रायलायनो थाखाय बिथाङा माने थांखि होदों बा रायलायनो थाखाय बिथाङा गनायथि होदों। खोब गोख्रैनो बिथांजों रायलायगोन। 12 आगस्टनि सिगां बे रायलायनाया मोननैबो दोलोजों जानांगौ आरो गुबुन जि आन्सलिक दोलोफोर दंबावो एपिबिनि खोथा गुबुन बिसोरजोंबो जों उननि पर्यायाव रायलायगोन। दा गिबियाव 12 आगस्टनि सिगां प्रमद बर' बिथांजों हाग्रामा महिलारि बिथांजों आलादा आलादायै मोन 16 आफादा जोङो रायलायगोन आरो रायलायनायनि आधाराव बिनि उनाव मा जायो जों 12 आगस्टनि उनाव बेखौ फोरमायगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे जोंनि गावनि अस्तित्व रैखाथि हा हुनि मोन्थाय संबिधानिक आरो राजखान्थियारि जि अधिकारखौ लानानै जों आन्दलन खालामनानै जि मोनसे परिबेस मोनबाय बे एरेन्जमेन्टखौ जोङो मोजाङै जुदि जातीय स्वार्थआव ओनसोलनि स्वार्थआव 35 लाख जाति जनगोष्ठीखौ जोङो बिदा फंबायजों लाफानानै बिग ब्रादार हिसाबै जों जुदि थांनांगौब्ला जोंनि ग्रेटार इन्टारेस्टखौ जों जुदि लानो थांनांगौब्ला जोङो बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा जों खौसे हाबा मावदों आरो आन्सलिक राजखान्थि दोलो बिथांमोनाबो खौसे हाबा मावनांगौ। थांखिया अकल क्षमता पावार आरो बेल' जानाङा थांखिया ग्रेटार इन्टारेस्ट जातीय इन्टारेस्टआव जानांगौ। जों रावखौबो सोंखारिनो नागिराखै। मिडियायाव गोबां बुंदों जे 2020आव मानो खावलायासै सोरबाया बुंदों जे दा मानो खावलायदों। बांद्राय अभार कन्फिडेन्स आत्मबिस्साखिया मोजां नङा। जोंबो आथिखालनि दानि परिबेसाव सोर दोलोनि अस्तित्व सोर दोलोनि पजिशन आरो बेसेबां स्ट्रेंथ जोंबो बयबो मिथिगौ।